खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो थेंक इउ थाबाय दिनै नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि थाखाय आंनि चेनेला 50k साबस्क्राइबार जाबाय बेनिखायनो थेंक इउ सो माच लोगोफोर आं सानाखैमोनानो आंनि चेनेला 50k साबस्क्राइब जागोन आं खालायनो हागोन होननानै गिबियावनोथ' आं सानदोंमोन आं 1k साबस्क्राइबारबो खालामनो हानाय नङा होननानै नाथाय बेबायदिनो लासैनो 1k निफ्राय 10k निफ्राय दिनै 50k जाबाय आरो आंनि थाखाय बे गोबां गिदिर खोथाबो माने सानाखैमोन नालाय बेनिखायनो बिराद गिदिर खोथाबो आरो बिराद खुसिनिबो दिन आंहा दिनै 50k खालायनो हाबाय आंनि चेनेला नोंथांमोननि सापर्ट गैयामोनब्ला आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायामोनब्ला अनामोनब्ला आंबो 50k साबस्क्राइबार आंनि भिडिअबो चेनेलाबो खालायनो हानाय नङामोन बेनिखायनो नोंथांमोननिसिम आरोबाव फिन खेबसे रोजा रोजा साबायखर थाबाय दे होमब्लालाय लोगोफोर आं थांथ'लायनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ दा नायलांदो बाय बाय आं थांनोसो ओंखारदों नाथाय बे हालाया अबाव थायो बेखौथ' मिथिया आङो र' बियो बुंदोंमोन आंखौ साननैनि उनाव आं फैफिनगोन होननानै गाबोन बियो फैफिनखागोन गाबोन फुङावनो फैगोन बियो आं मिथिगौ गाबोनसिम बेखौ नेथारसै दा हरबो जाबाय अबाव थायो अबाव मायो मोजाङै मिथियाबो गाबोननि सानखौ नेथारसै मामोन माने बिफा बे हाबिलाजों अख्रांजों गोमानानै थानाया बिसोर गोमायाखैमोननो रनियासो बिसोरखौ गुवाहाटियाव लांनानै दोनहैदोंमोननो मा रनियासो गुवाहाटियाव लांनानै दोनहैदोंमोन औ जों गोमादों होननानै साननाया रनियासो लांना दोनहैदोंमोननो मा मावनाङि खामानि मावोलै बियो रनिया मानो खालायनाय बिलाय बेबायदिलाय मानो लांना दोनहैनाय बेबायदि नाङा फाङानो रावनोबो खिथाया हौवानो गथ'आबो लांनायाबो गाज्रि साननानै लाखि र' मोजांखौनो सानना लांदोंमोननो बे हाबिलाखौ बासायग्राया बे रनियानो लांनानै हस्पिटाल दोनहैग्रा माबाग्रा बे जाख्लाया बुनानै बेबायदि आलाय सिलाय खालायनानै गथ'फोरखौ औ रनियासो बासायदोंनो बिनिफ्राय माबा जाखो बिनिफ्राय जाख्लाखौ आरो मायबा खालायजानो गिनानै बियो गोजानाव लांना दोनहैबाय आरो मा सोलिगासिनो दे न'खरावबो बेफोरो रितुआ आंखौ फन खालायनाया मा रितुआ फन खालायनाय औ आंखौ फन खालायदोंमोन बिमाया रनिखौ नागिरनानै रनिया गैया गोबां सम जाबाय गोबां सान जाबाय रनिखौ नागिरना मोनाखै फनबो नाङाखै होनना फन खालायदोंमोन गामियावसो थांदों नामा नोंसानियाव होनना फन खालायदोंमोन होमबा बियो बिमानो खिन्थायालासिनो रावनोबोथ' खिन्थायालासिनो गुवाहाटियाव थाहैनाय खोमा गावबो बिसोरजोंनो बेयावनो गोमाना थानाय बायदि जाबाय सानबेसे जाखो बे फन खालायनायालाय दाखालिबो खालायदोंमोन नामा सानथामसो जाबाय माथो आंलाय दा हाबिलानाव सोंदोंमोन रनिया गैया रनि गैया होनना बुंदों रनिखौ आयै आं सोंदोंमोन ना रनि थानायाव माबोरै फैखो होननानै रनिया फैनो होननानै रनिया गैया होननानै बुंदों रनिया गैयानो बिसोरजों गुवाहाटियाव गैयामोननो गैयानो रनिया गैयैखायनोथ' बिसोर फैबाय जाया लोङा फैसाबो गैयानो रनिखौ नेबाय थादोंनो रनिया सफैयाखै बेसेबा सान थाङाखैनो रनिया बेनिखायसो फैबाय बिसोरो मा खोथालै होमबा रनिया अबाव बेलाय सेंग्रा गथ' अबावबा थांदों खोमा जायखिजाया बेफोर खोथाफोरखौ गुथालनि सिगाङाव दा खिन्थासै बिफा खिन्थानाङा गथ'नो दुखु मोनलायगोन आरो गावनि बिदायानो बेफोरखौ खालायदों होनना मिथिब्ला खिन्थाया दे मा जाखौ माने बिमा जों हाबिलानो थार बाथ्राफोरखौ खिन्थाजोबनांसिगोन दे रनिया गुबुन मालाय नङा जोंहानिनो फिसाज्ला होननानै जोंफोरनिनो न'खरनिनो होननानै जोंहानिनो फिसाज्ला गिदिर आंनिनो फिसाज्ला गिदिर होनना बुंनांसिगोन माथो सिखोमाना लाखिबाय थानांगौ थार बाथ्राखौ खिन्थानांगौ थ'र' आगोलनिफ्रायनो बेफोर बाथ्राखौ क्लियार खुला खुलि मिन्थिखानायमोनब्ला बेफोरबायदि जानायानो नङामोन खोमा नोंनो गासिबो बाथ्राफोरखौ खिन्थानाङा होननानै नै गथ'फोरा दा देरलायलांबाय लासैनो नुदोंना मायबा बिसोर जागासिनो बेनिखायनो थार बाथ्राफोरखौ आगोलनो थाबनो खिन्थाखानाया मोजां आंबो गिनानैनो गाबोन खिन्थागोन उनाव खिन्थागोन बेबायदि साननायावनो दा मायबा मायबिसो जालांबाय सिखोमाबा बेबायदिनो जायो बेनिखायनो जेबो बाथ्राखौ सिखोमानो नाङा नों हाबिलाजों खेबसे रायज्लायहैनाय माखौ आंनिबा रनिया मायबा प्रब्लेमाव गोग्लैदों खोमा बिनिखायनो बियो हाबिलामोनखौ गुवाहाटियाव लांनानै दोनहैनायनि उनावबो थाङाखै बियो एसेबां गोबाव सान बिसोरो गावसोर गोजा थादों रनियाथ' बेबायदि खालायनाय नङामोन मायबा मोनसे प्रब्लेमाव गैयामोनबाथ' बियो बिसोरखौ बासायनो होननानै गुवाहाटियाव लानानै थांदो जाख्लानि आखाइनिफ्राय बासायनो होननानै बेनिफ्राय दा गावआनो गोमानानै थाबाय बेबायदिथ' खालायनाय नङामोन बियो रितुजों खेबसे रायज्लायहरबावनो हाया किसाननि न'आव फैना दङआनो खालायगोन र' फनखौ खालायनांगोन आं नों जायखिजाया हाबिलाजों रायज्लायनाय खेबसे रनिनि खोथा दे जागोन दे हाबिला नोंसोर जेरावबो ओंखारलांनाङा दे आं दा नोंसिनि जायगायाव थांनो नागिरदों जेरावबो ओंखारलांनाङा दे ओंखारा दे नों जोंफोर गामिसिम थांथारगोन ओजों नोंसोरनि केसजों लोब्बा लाखिनानै माने सासे मानसिनि स्केट्स बानायनो गोनांमोन मा
स्केट्स जे सावगारि आखिनाय बेफोर माने पुलिसफोरनि खामानि आरो माने सासे मानसिखौ माने आखिगौमोन आरो दिनै अ आरो नोंसोर गामिनि मानसिफोरनोबो खिन्थाना फैनोसै नोंसोरखौ मोनबाय होननानै आरो पुलिस स्टेसनावबो थांखानोसै अ दिनै फैगोन ना फैया नोङो फैगोन मानो फैयाखै थाब फै होमबा औ थाबनो फैगोन नोंसोर जायखिजाया जेरावबो दा थां दे न'आवनो था थाङा दे जेरावबो आरो नोंनो मायबाफोर नांगौबा बुंखा आं लाबोखागोन जेबो नाङा माने आं गोसोखाङाखै मा नांगौ दे होमबा दाहाय गोसोखांब्लाथाय फन खालामनानै खोन्थाहर आंनो मा नांगौ दे आं थांसै थारमाने गोबाव जाबाय औ दे होमबालाय नै रानि नोंनो फंसे खोथासो खिन्थानो नागिरदोंमोन आं औ मादै खिन्था दा रानि नों रनिखौथ' सिनायखायो नाथाय बे जोंफोरनि मा जायो बेखौथ' नों मिन्थिया औ मादै मिन्थियाथ' र' नोंथ' गुथालनो खोन्थायाखै जेबो मादै जेबो खिन्थायाखै आङो औ दानो जेबो खिन्थाथ'ना बेनो रनिया नोंसोरखौ लांना दोननाय बेफोरखौ जेबो खिन्थाथ'ना थारमाने रनिया जोंफोरनिनो न'नि फिसाज्ला जायो न'नि फिसाज्ला औ रनिया नोंसोर दादैनि हिन्जाव उन्दैनि फिसाज्ला जायो मा मादै हिन्जाव उन्दैनि औ आंनि अनगायै गुथाल बिफाया सासे हिन्जाव दंबावोमोन हिन्जाव उन्दै दंबावो दादैया औ गोबां खोथा दंबावो नों मिन्थिनो लासै लासैनो मिन्थिलांगोन दे सिखिरिजों लैथोजोंबो जेबो मिन्थिया बेफोरनि बागै बिसोरहा जि बिमा उन्दै दंबावो गुथालाल'सो मिन्थिगौ होमब्ला मादै गुथालजों रनिमोनजों नोंसोरजों जेबो थांलाय फैलाय सोमोन्दो गैया नामा रनिया होमबा आंखौ लांनायनि सिगां नोंसोरखौ सिनायखायामोन नामा गुथालखौ सिनायखायामोन आंखौ सिनायखायामोन माने आं जे बे न'खरनि जानो गोनां बिहामजो बेफोर बाथ्राखौ मिन्थियामोन नामा बेबो जेबो मिन्थिया बेयो उन्दैनिफ्रायनो फाटनायावनो थायोमोन दासो बिसोरो बिमा फिसा क'क्राझाराव फैबाय माने रनि बिमाजों रनिजों गुबुन जायगायाव थायो नोंसोर बेयाव थायो माने जेबो रिलेसन सोमोन्दो गैया आरोना न'खर गंनैजों औ बेबायदिनो बुंनांसिगोन आरो जेबो सोमोन्दो गैया मोनथिगोन दे नोङो लासैनो खोथाफोरखौ आं बेबायदि होननानै सानाखैमोन माने रनिया रावखौबो सिनाया आरोना बे न'खरनि मानसिफोरखौ सिनाया बियो रावखौबो सिनाया बिफाखौबा सिनायगोन ना सिनायला बेखौबो मिथिला माने नोंसोरबो थाङा आरोना सानसेबो दादायाबो थाङा आरो थाङा गोबां खोथा दङ गोबां माबा माबि जालांदों आगोलो नांज्लाय खमज्लाय बेनिखायनो बेबायदिनो थाबाय जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो बुंदों आं गुथालनि सिगाङाव जेबो दा खिथा होननानै मानोना बे जुदि मिन्थियो बिनि फंबायानो बेबायदि खालायदोंमोन होननानै बिसोर सानैनि गेजेराव आरो बांसिनसो नायनो हालायि जागोन मादै गुथालाबो रनियाबो बिसोर सानैबो माने सैलाया नामा सैलाया नङा गुथालाथ' फंबाय होननानै बिराद अनखायो नुवाखैबाबो नाथाय माने मा बुंनो आरो बुङोना मानसिया गोजान जाब्ला अननायाबो गोजान जायो होननानै बेबायदि जादों अखायाबो ख्रेब ख्रेब दहायनिफ्रायनो हागासिनो बे हालाया फैगोन ना दा बे फैयाबा आं अबाव नागिरना थांनो बे हारामजादा बोरायखौ पापि बोराया मानो बेना फासि जादि बे बोरायना बिसोरनि थाखायनो आंनि जिउआ धंस जाजोब्बाय बे हाला आरो बक्सिया आंनि न'खरखौ बायफ्ले होजोब्बाय बिसोरनि थाखायनो आंनि न'खरा बेबायदि जाबाय बिसोरनि थाखायनो आंखौ रादाया गारनानै थांदों बे हारामजादा बोरायनि थाखायनो आंनि गथ'फोरा दिनै बिफानि मुं गैया आरो रादाया आंखौ दिनै सैया बे सैमा बोरायनि थाखायनो रादाया आंखौ सैया आरो रादाया आंखौ गारनानै थांदोंमोन पुलिसा हमना लांनानै मानो फासि होदि बेखौ जेरावनो मानो फासि होदि मानो एंगारफिनखो बेखौ बे खेबाव जेबो मिन्थिखाया आङो बे पापि हाला बोरायखौ आंनो फासि होगोन आंनो साला बेखौ आंनो दानस'गोन बेखौ आंनि फिसाज्लाखौल' मायबा खालाय नोङो सैमा पापिस्ट' बोराया फैगोन होननानै बुंदोंमोन माथो मानो फैयाखै दाबो ना रनिखौ मायबा खालायबाय बियो ने पुलिसनि खोन्थानायासो हामगोन हालानि बाथ्राफोरखौ पुलिसनि खिन्थानायासो हामसिगोन नामा आरो पुलिसाबो बुंदों मैया जुदि सोरबा किडनेपारफोरा किडनेप खालायो फैसानि थाखाय जुदि किडनेप खालायो फन हरखायो होननानै माथो आंनाव रानिबो फनबो फैयाखै मा खालायनो नागिरदों बे हालाया आरो जुगामि बेबो गोमानानै दङ बेबो जेबो खबर गैया बेबोथ' बुंदोंमोन आं सिगाङाव आंनो फैसा हरनांगोन होननानै बेबो गैया माथो मा खालायदों दिनै अखायाबो जेब जेब हागासिनो हाला थानाय एड्रेसखौ मोनथिनायब्लाबो नागिरना थांगौमोन आं दा अबावबा थायो बे अबाव नागिरना थांनो आं बेबायदि थाबाय थाबा जानाय नंला आं पुलिस स्टेसनावनो थांसै आरो बे हालानि खोथाखौ गासैखौबो बुंजोबसै बे पापि बोरायखौ जेलाव सोनानै दोनदों साला आं माब्लाबाबो सानाखैमोन मा एसे गोमोनांथावना खोथा गोमोहाबनासो थाबाय आं खोनानानै गुथालजों रनिजों बिदा फंबाय गुथालना बिमा सानै सानफ्लाङाखैमोन आं माब्लाबाबो बेबायदि होननानै बिसोर सानैबो जुदि सानसे समाव मोनथिलायो मा जागोन दे आगोलनिफ्रायनो बेफोर खोथाखौ खोन्थानांगौमोन खोमा दाथ' खिजानि आंनि थाखाय बिदा फंबाय मोनथिलायब्ला सैलायसो जाना थाफिनसिगोन खोमा बेफोरबायदि जानायानो नङामोन खोमा बे जाख्लाया आंखौ बुवामोनब्ला
रनियाबो आंखौ लोगो मोनफिननाय नंलामोन आरो आंबो बेबायदि बावगारहाबनाय बेमार जानाय नङामोन। बे जाख्ला होननायनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय। गावआथ' थैगारगारबाय पुलिसजों गावजानानै। गावनि जिउखौबो खोमानानै लाबाय, जोंफोरखौबो प्रब्लेमाव गालांनानै थांबाय। मा जागोन दा माब्लाबा मोनथिब्ला बेखौसो साननानै टेनसन मोनदों आं। आबै मा जाखो? मा हारसिं रायज्लायबाय थाखो? आबै माबा गुथालजों रनिजों बिदा फंबायनो। औहाय आबै, बिदा फंबायसो बिसोरो। मानो बेबायदि जानाय आबै? बिसोर मानो बेबायदि गोजान गोजान थायो? मा बुंनो आबै, गोबां खोथा दङ। सानसे समाव नांज्लाय खमज्लाय बुथारला बुथारसि बे फाथनियाव थांना आलाय सिलाय मा जादोंमोन। जेन थेनसो बायसिना फैदों जोंफोरो। नोंसोर दादैयाबो गुथालाबो जोंबो नोमादैयाबो जेन थेनसो बायसिना फैदों बे गामियाव। नङाबा नों जोंफोरखौ लोगोखौनो मोननाय नङामोन खोमा। औ आबै, बिहामजो गिदिरा गासैबो बाथ्राखौनो बुजिजोबो। मोजांबो बियो, नाथाय बिहामजो उन्दैया बेसेबा अख्रा दुगामारि खोथा बुजिथारामोन। जोंफोरखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हायामोन। जोंफोर फाथनायाव थांना बेसे आलाय सिलाय जानांदों आबै। बे हिनजावनि थाखायनो जाजोबदों गासैबो बेफोरो। नङाबा दिनै बिसोरो रंजा खुसि बयबो अनलायनानै ज'नो थानो हागौमोन न'खर गंसेयावनो। बेनिफ्राय दा फैला आरोना? जेबो रिलेसन गैला? गैया, रनिया जोंफोरखौ सिनाया। जोंफोर सिनाय देनाय, बियो सिनाया जोंफोरखौ। जोंफोर नायनो हाया बियो, जोंफोरखौ सैथारा। बिमाया गाज्रि खोथा लागायना होयोना, जोंफोरखौ मोजां मोना। रनि बिमाया नोंसोरजों गोरोबलाया आरोना? गोरोबा, बियो गोरोबा। जोंफोरखौ बिराद सैखाया, मेगन थाइसेजोंबो बिराद दुगामारिखा। जोंफोरखौ गोरिब गैजा रोङा होननानै। गावसोरा बिराद धोनिमोन ना, कम्पानि दंलायोमोन। कम्पानिनि मालिकमोन बिफाया। बेयावनो जोंहाबो रादाया बेयावनो गोसो थोलायलांनाय बायदि जादों। मायबा प्रब्लेम जानानै बेबायदिनो हाबा खालायनांगौ जादोंमोन। दादैया हाबा जाखादोंमोन ना जायाखैमोन? जाखादोंमोन। जाखानाय माने गुथाला मोदोमाव थांबा नोंसा दादैया गारनानै थांदोंमोन बिखौ। गुथाल बिफाया ओजों खामानि मावनो होनना फाथनायाव। बेयावनो मा जानाय मा मानाय मायबा एक्सिडेन्ट मायबा बिदि मायबा जादोंमोननो। बेयावनो बेनिफ्राय हाबा खालायबाय माबाखौ, रनि बिमाखौ। बेनिफ्राय जोंहा बेयावनो थाबाय र' सानैबो। गुथालाबो बेसे खस्थ'जों जोनोम मोनबाय, बेसे खस्थ'जों फेदेरदों बिहामजोआ। आलाय सिलाय मोनजाया मोनलोङा, थाखा फैसा गरसे गैया। बेसे खस्थ' देरदों बे गथ'आ। उनावसो फैदों नोंसोर दादैया, बिफाया उनावसो फैदों देरनानैसो। बेबायदिसो जादों आरो आबै? औ आबै, बे बुरै मेगना बिराद खस्थ' नुबोदों, खस्थ' सहायबोदोंहाय। दाबो बेनिफ्राय बे न'खरनि बेले बेजेयानो जोबला, दासिम जेथोआनो नांनानै दङ। दे आबै, बेफोरखौ बारा सानबाय थानाङा। बिराद माबोरैबा मोनगोन नोंबो, गोसोफोरखौ गाज्रि मोनगोन, दुखु मोनगोन, सानफ्लांबाय थागोन। दे सानबाय थानाङा दे आबै दे। साना आबै, आं ओरैनो मोनथिनो लुबैना खेबसे सोंबाय आरो। औ आबै, मोनथिना थानायाबो मोजां देनाय, खिन्थाबाय आं बेनिखायनो।